हेलौ लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय मानो होनबा आं दिनै फार्स्ट टाइम ब्लग बनायदो जोंनि गामियावहाय मोनसे बाजार जादो देवबार बाजार डिमाकुसियाव जायोमोन ओमफ्राय दा बेफारिफ्रा थांनो हायाखै नालाय इखाय गामिनि गोजा ज' जानानै मोनसे बाजार जादो आरो गामियावहा जोंबो बेयाव दख'ना फाननो लाबोदो स' बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ ना मा होनो लोगोफोर नै जोंनिया दा नांबाय थादो हिफोरा दख'ना अग्रं बायदो आदैया जों फानगासिनो बाजारा फिसा नालाय बेखायनो गामिनि गोजा आरो जिखिनि बाहायलाङो बेखौनो सोरबा गांसे सोरबा गांनै बिदिनो बायदो आरो ओरैनो जना थास्लायस्लाय लकडाउनावलाय आरोलाय मा खालामना थानो बिदिनो बाजार फिसाफोराव गामियाव खायसे लांदो बेलेग गामियावबो लाङामोन आरो रबिबार बाजाराव लाङोमोन दा दिनै जेनेबा लकडाउननि थाखाय बाजार जायाखैना बेखाय थानांदो आरोना स' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं दिनैसो फार्स्ट टाइम नालाय बुंनायनिबो जेबो बारा एसेबां एक्सपिरियेन्स गैया टेलेन्ट गैया उनावसो लासै रोंलांगोन स' आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनाङा लाइक शेयार खालामनानै होदो स' आं बेखौनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ बाय बाय